তিনি Kwtal सरकार अनेक स्टेप नागै दङ जों তিনি बेकारनि बागै তিনি কর্মসংস্থানनि बागै गोबां जों इनिशिएटिभ नाय दं रिसेंटलि जों कासे एनाउन्स खायखा যত তিনি एसटी ছাত্র ছাত্রী एसटी जे Tiprasa Jorao boro परिणाम चुको हांख्लाय स्पेशली नि टेक्निकल कोर्स बा प्रोफेशनल कोर्स प्राय 167 कोर्स दङ आरो न माइडं पास बा 12 पास बेखौ न एप्लाइ खायमोन जों one time खायजों स्कलारशिप रांग्रोनाय पैकेज स्कलारशिप मानाय that will continue but it is not the scholarship it is package one time gift जे बरो 50% मार्क मानाय न जों नि नार्स फरायनो हानाय फरेस्ट्री डक्टर इंजिनियर कंप्यूटर साइंस हा नि LLB जे अमहाय फरायनो जों 1 लाख जों रां दिनाय अबसो सरकाराबो घोषणा खायखा अमा कायसा बिग स्कीम जेसमोन दि लाख फनो जों दिनाय whoever genuine যোগ্য जों बरो रां दिनाय 100 मन 200 मन 300 मन 1 लाख मन जों बरो जों one time 1 लाख जों बरो रां दिनाय बिग स्कीम अबा कोनो समय कोनो दिनो तिबा राज्योआव माहाय खायजायाखौ इट इज a new scheme जों खागमन जों बांथम सरकारखौ 25 बोसोर बरो माहायरक कुनु वानसुकिया everybody will get all ST is a genuine candidate जों बरो न रांग्रोनाय जे बरो कुरि परे माया बेंगलुरु थांमाया दिल्ली थांमाया बटि खायमाया आरो जों 1 लाख खाय रांना बागै जों हलिउडनि कैबिनेट तिन मन्त्रि सभा बिल पास खालायखा आरो आं खाकाव तिनि जे स्टेप नायतो माने आबो तिन मान गाहाम आं खाकानाय अरो रांगामारानि बराव अरो त Kwtal syndicate अमो रेजिस्टार syndicate IMWU आरो बरो साहाय्य खायदि अरो तिन कमिटि दंगो बो कमिटिनि नि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा मेम्बार बरो मालाय बरो जाते ठीक मते सिस्टेमेटिकली सामंना हुंथु अमरा आं रिक्वेस्ट खायनाय एनी काइन्ड ऑफ प्रॉब्लम that जोंनो सादि तेचिन अरने चिन ऑटो परमिट जे परमिट एप्लाई खनेरो लोग डायरेक्ट आनो फाइसा बायदि आं रिकमेंड खेर होनाय जे परमिट गाड़ी परमिट एनी काइन्ड ऑफ परमिट रूट परमिट जों हैनाय तेचिनि स्कीम ताउतिनि एसटी कॉर्पोरेशन आरो ताउतिनि ऑटो टंगो but everybody cannot avail but जे मानसा जरसि बरो IMW माध्यमे फायखांगाय आं बरनो हेल्प खायनाय तिनि कोटा टंखो every year जों लय दंगो तिनि एसटी कॉर्पोरेशन आइते जों ऑटो सब्सिडी हिसाबै जों ऑटो रगो ते ऑटो सोनिया निनि बोलेरो पिकअप बरगो तेतिनि मारुति बेन बानि इकु आबो रगो फायदि जों जे मानसा जों सुबानाय सिगां होयते आं सिगांनि बन्धु माखौ थैथांगासिनो फ्रांसिस रांखल जों गोबां मानोरो बन्धु दं आं अरनि जाइन हिलनि प्रडाक्ट खरकसा आं मास्टार डिग्री पास खालायखा नेहु इउनिभार्सिटी बनिपुर आं स्टूडेंट लीडर प्राय 10 बोसोर आं खालायखा स्टूडेंट लीडर बनिपुर आं पॉलिटिक्स हाबखा ताबो मिनिस्टार आंखा that is because of the blessing from this Giant Healing School बनिबागै आनि बखा सब समयनो ओ एरिया ना वानसगो but as you know Rangamura area is really deprived for many reasons Chinoro badar sector kuri communication kaham kuri दीर्घ 25 बोसोर जों बंचित पार्टी IPFT जों चिंता खालायो तिनि बरावनो जों तुरुक जों तिसानाय आं खागाव this is the first time in the history of Tripura अनेक बरक syndicate दङ बर कोनो registration करै गोबां जों लुखा without the registration बियानि बागै बर syndicate क्लब दङ आबो वानसगै अब आनि निजे my personal interest अब आंनो उदुखायचा सख्लाय जखनते बर सर्टिफिकेट एप्लाई केफ्रो आंनो बरनो दुक्ति बुद्धि रगो जों कायसा
motor worker union makhainai pray ek mas bisi hojeng obojeng gari certificate tingkarika IMW is a racial organization not illegal legal angora nukha this organization was permitted जों पुलिस डिपार्टमेंट थानाव जों रिजार्व कपि रिजार्व जेकुनु बरक अरर सिन्डिकेटनि मेम्बार बा गारि चालक हांखाय जेकुनु प्रब्लेम पुलिस रमखा एक्सिडेंट रमखा हांखाय IWU नि बरक अबखायनाय टेक अप खैनाय because it was recognized registered organization पुलिस थानाबो बरक सायमोन आबर बागै आं खाताव Omah Rangamura was in Kashiklaika, Champahor Tongo Kasha, Kumbulung Tongo, all deeper do Gondasora, or Kasha, Omachini Siklar of No, Ye Garitalonai, 2-wheeler, 3-wheeler, Banini Abrock, 4-wheeler, even truck, buses, I was just a Hitongo, about the Kasha syndicate cleaner. Systematic Kaiten cleaner, rule motive. Abar bagai ang khakawo je orne udukta the initiator I really appreciate Shri Simon Dalong bo kholsani bandhu angmon ageni silibu जों शिलंगाव फरायफोर बबाय आं दंलायखा आबाद बागै oromoni leadership really I appreciate he want to do something bo ekta kichu khayna bosu utini jatini bagai dofani bagai obai kichu joto jago जों खायनाय सुदु रांगमराया तिनि तुइ थांबुइ मातिनि खायसा मंगल हायताय पुरा अल्टि पुरा जों चेष्टा खायतांगो जों कतालबे